जों प्रत्येक केटेगरियावनो मोनथाम नमिनि हिसाबै सेलेक्ट खालामदों आरो मुलुगसार बर'। ओमफ्राय सेकेन्ड केटेगरियाव दंमोन कनिन बड'सा एवार्ड फर बेस्ट डिरेक्टर। नमिनिया जाहैबाय सिगाङाव दं हेलेना दैमारि दाहाल, संगिना ब्रह्म, मनालिसा हाज'वारि मैना। ओमफ्राय फिफ्थ मा होनलाय फुंखा दाहाल, सोमजोर बसुमतारी गुथाल। बे सेभेन्थ केटेगरियाव दं लेनि बैसर महिलारि एवार्ड फर बेस्ट मेल सिंगार। बाव साथाम नमिनिया जाहैबाय मिजिं बरगयारि जांख्रिथि मोसा, किन्नि मित्र गराय फाख्रि। साथाम नमिनिया जाहैबाय बिबेक गयारि मोसा, मुलुगसर बर' गाब गैयै जायख्लं। ओमफ्राय आरो मोनथामाव जाहैदों फिल्मा बोसोन, बिनि मेकआप आर्टिस्टआ साब्रै दं। प्रदीप दैमारि जांख्रिथायनि थैसाम, ओमफ्राय भरा खेरखातारि बोसोन, सिदा बर' देजु एवार्ड फर बेस्ट एक्शन डिरेक्टर। बाव मोनथाम नमिनिया जाहैबाय केनि बसुमतारी जांख्रिथाय थैसाम, सपन कुमार ब्रह्म बर'नि थै। बे बर'नि थैयावनो आरो साथामनि नाम दं बाव शंकर नार्जारि, फाकि बसुमतारी आरो बे सपन कुमार ब्रह्म। एनजितुमनि सूत्रधर बोसोन। दा बेखिनियानोसै आरो ओमफ्राय बिनि मेनसन मोनसे पार्टिकुलार फिल्म बा डिरेक्टरखौ जों फोसावगोन, बेखौ जों बे एवार्डनि समावसो फोसावनाय जागोन। दा बेनोसै आरो गोजोन्थों। खुलुमबाय, आं गुरु पबित्र बर', बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि जेनेरेल सेक्रेटारि। दिनैनि बे गोथार सानाव जों मोनसे खौरांगिरि मेल लानाय जादों आरो दिनैनि बिथांमोना मोनफैनो हादों, जों गासैखौबो साबायखर बावनाय जाबाय। आरो दिनैनि बे गोथार बे फाइनेल स्टेजनि जा मोनसे रिजाल्ट, माने मोनफ्रोमबो केटेगरिनि एगेन्स्टआव जा साथाम थानाय मोनसे नमिनिनि रिजाल्ट, बेखौ बिथांमोना जोंनि जुरि बर्डनि चेयारमेन बिथांखौनो आं जोंनि नमिनिसफोरखौ फारि फारि खिन्थालांनो थाखाय आं गुरै